खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मरिगावआव ट्रेक्टरा हाखराव गोग्लैलांनायनि जाहोनाव सानै सुबुंनि जिउ खहा। सजल फाउन्डेशना गोरिब नखरफोरनो श्रीरामपुराव गुदुं कम्बल रानदों। गुबुन गुबुन अपारेशनाव सासेनि ड्राग्स फालांगिरिखौ खादों पुलिसा। न'आव बाहायग्रा गेस सिलिन्डार लांनाय गंसे ट्राकआव अर नांदों। गवालपारायाव रायजो जानाय बर' फिसाफोरा बर'नि राव हारिमुखौ अराय जुगामि खालामना लाखिबोदों बुंदों दिपेन बर'आ। माइरं मिल मेसिनाव हाबलांनानै सासे आइजोनि जिउ खहा। सिमेन्सा फरियाव बारग' बिएलटि रुंसारि हितेश केरकाटारिनि मुङै सारादु खुंदों। मोसौ बेदर बुथारनानै ससियेल मिडियायाव भिडिअ पस्ट खालामनायनि दायाव 6 सुबुङा हमजादों। बांलादेशनि सासे हाथियार फालांगिरिखौ खादों पुलिसा। आसामाव गोबां आइपिएस एपिएस अफिसारफोरनि सोलाय सोल'। उदालगुरियाव स्वच्छ भारत अभियान एमसिएलए सन्जय स्वर्गियारिया बाहागो लादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मरिगावनि खटा हाजरियाव मोनसे गिख्रंथाव ट्रेक्टर जाब्रबथाय जानायनि जाहोनाव जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बे जाब्रबथाया आबाद फोथारनिफ्राय फैफिनगासिनो थानाय समावनो जादोंमोन। थैनाय सुबुंफोरखौ ट्रेक्टरनि बिगोमा गौरव बदलै आरो सालायगिरि रतन देउरि होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथाया गोख्रैथिखौ सामलायनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव गोथौ हाखराव ट्रेक्टरा गोग्लैलांदोंमोन। बे जाथायनि उनाव पुलिसा गोथै सहफोरखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय मरिगाव सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। सजल फाउन्डेशननि गाहाय सामलायगिरि आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा सजल कुमार सिंहआ सजल फाउन्डेशननि नाजानायाव गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव थानाय 500सो गोरिब नखरफोरनो मंगलबारखालि कम्बल राननानै होयो। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो रायजोआव हरखाबै गुसुनि दोहौआ बांदों। गुसु खालामग्रा बारनि गेजेराव गुदुं सि जोम गैयैनि जाहोनाव गोरिब सुबुंफ्रा भुगिनांनो गोनां जायो। मख'नो गोनांदि इं 2009 मायथाइनिफ्राय सजल फाउन्डेशना दुर्गा फुजा, ईद, गोदान बोसोर आरो क्रिसमास फोरबोफोरनि समाव गोरिब नखरफोरनि गेजेराव सि जोम रानबोगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव सजल फाउन्डेशना गोरिबफोरनि सिबिथाय होबाय थागोन होननानै सजल फाउन्डेशननि गाहाय सामलायगिरि आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा सजल कुमार सिंहआ बुंथियो। खोला सालमारा मानकासार जिल्लायाव पुलिसा गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव 4 ड्राग्स फालांगिरिखौ खानो मोननाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव बे जिल्लानि बालादबा गामिनि मुलकजान नेक्सखौ पुलिसा खानानै बिनिफ्राय 252 ग्राम ब्राउन सुगारखौ जब्द खालामो आरो सिराकवा गामियाव रमाजान आलीखौ खाना ड्राग्सजों आबुं जानाय मोन 11 बथलफोरखौ सिज खालामहैदों। बेनि अनगायैबो बालुकाट गामियाव अपारेशन खालामना अबु बस्कर सिद्दिक मुंनि ड्राग्स फालांगिरिखौ खानायजों लोगोसेनो बंग्रिसार ओनसोलाव नुटुब आलीखौ पुलिसा खाना बिनिफ्राय गासै गड़ 90 जाबा टेब्लेटखौ जब्द खालामनो हायो। थिग बेबादिनो काछार जिल्लायाव मोनानि समाव गंसे बासखौ लाखिना सिग्रोमनायनि गेजेरजों गासै 102 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हादों। बे फालांगिजों सोमोन्दो थानाय बुलबुल आली लस्कर, रुमा बेगम आरो बेबी बेगमखौ पुलिसा खायो। जराबादनि 8 माइल ओनसोलाव थानाय काली मन्दिरनि साखाथियाव न'आव बाहायग्रा गेस सिलिन्डार लानाय गंसे ट्राक गारियाव हरखाबै अर नांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गवालपारानिफ्राय सनापुरनि पटरकुसि फारसे थांबाय थानाय समाव गारिनि इन्जिनाव जेंना सोमजिखांनायनि जाहोनाव गारियाव हरखाबै अर नांदोंमोन। मख'नो गोनांदि AS 32C2293 नम्बरनि बे ट्राकआव हिन्दुस्तान पेट्रलियाम कम्पानिनि गेस सिलिन्डार दङमोन। जराबाद ट्राफिक पुलिस आरो फायार ब्रिगेडआ जाथायसालियाव थाबैनो नुजाथिफैनानै मोनसे गिदिर जाब्रबथाय जानायनिफ्राय अरखौ होखोमोरनानै खुनुरुखुमै रैखा खालामनो हायो। बे जाथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखैब्लाबो राजा लामायाव माखासे समहालागै हान्था मेलानि जेंना सोमजिखांदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 36थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 48थि बोसोरारि जथुमाखौ गवालपारा जिल्लानि
मासाकिलि गेलेग्रा फोथाराव 19, 20 आरो 21 जानुवारि 2025 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। जोबथा खालार थामहिनबा गेवलां मेल हाबाफारिखौ जिल्ला एबसुनि आफादगिरि सन्तोष हाज'वारिनि मासि सामलायनायाव बेखेवनानै होयो बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया। बराय बिबुंथि लाखियो बानजाय आफादनि आफादगिरि गौरी शंकर बसुमतारिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा गलपारा एबा दैखं खुलारियाव रायजो जानाय बर' फिसाफोरा बर'नि राव हारिमुखौ अराय जुगामि खालामना लाखिबोदों आरो बिथांमोनखौ BKWSC आव थिसननानै रैखाथि होनाया जों बयनिबो बिबान आरो सरकारनियाव दाबि हरबाय होननानैबो बुंथियो। बे हाबाफारियावनो थांखिजानाय आलासि महरै बाहागो लायो दुधनै बियाबनि MLA जादब सोरगियारि आरो BKWSC नि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि मोनहा। हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारिया आरो बे हाबाफारियावनो दिल्ली दालाइ एबसुनि बारग' आफादगिरि बिस्वजित नार्जारियाबो बाहागो लादोंमोन। दिनै फुङाव अदालगुरिनि नलखामारानि मोनसे माइरं मिल मेसिनाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे दुखुनांथाव जाथाया जेब्ला आइजोआ गावनि फिसायजों लोगोसे गावनि न'नि माइरं मिल मेसिनाव खामानि मावगासिनो दङमोन अब्लानो बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। मख'नो गोनांदि माइरं मिलनि मेसिनखौ सालायनाय समाव आइजोनि जि जोमफ्रा मेसिनाव हाबलांदोंमोन आरो आइजोखौ माइ सौग्रा मेसिनाव बोनानै लाङो, जायनि जाहोनाव हरखाबै आइजोआ जिउ गोमायो। थैनाय आइजोनि मुंखौ 32 बोसोर बैसोनि पुरबि नाथ होननानै मिथिनाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया ओनसोलाव सुबुं समाजखौ सोमोनांहोदों आरो बयखौबो दुखु मोनहोदों। बे जाथायनि उनाव अदालगुरि पुलिसनि मोनसे हानजाया जाब्रबथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोख्रों दैदेननायजों बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाग्रा BLTनि बारग' मावथि सोद्रोमा बर' समाजनि जौगानायनि फारसे मेंनो रोङै हाबा मावबोग्रा हारिमु मोजां मोनग्रा हारि माहारिनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाबोग्रा हितेश केरकाटारि, जायनि मुंखौ हेदुल एबा आर्मि होननानै सिनायथियो। बिथाङा थांनाय 2 जुन 2024 खालारखालि गावनि अनजालि बिसि, सासे फिसाज्ला, सासे फिसाजो आरो बाय बाहागिफोरखौ बे बुहुमाव अरायसमनि थाखाय नागारनानै 55 बोसोर बैसोआव अबथिरायै रुंसारि जालांदोंमोन। दिनै 22 जानुवारि 2025 खालारखालि बिथांनि सारादुआव बिथांनि सुंद' जिउ खौरांखौ लानानै बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिजों दिहुनजानाय आरो बिमल मुसाहारिजों लिरजानाय रुंसारि हितेश केरकाटारिनि गोसोखांथि बिजाबखौ लोगोसे गोसोखां खाम्फाखौ बेखेवनाय जायो। पिकनिकनि समाव मोसौ बेदर बुथारनाय भिडिअखौ ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनायनि थाखाय 6 सुबुंफोरा खाजादों। हाथिगाव पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामजानाय मोनसे अजदनि उनाव बैसोर सुबुंफोरखौ हमनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। खाजानाय सुबुंफोरखौ कामरुप जिल्लानि सयगाव अस्लापारानि थागिबि फारियै साहिल खान, हाफिजुल इस्लाम, रकिबुल हुसेन, जाहिदुल इस्लाम, एजाज खान होननानै सिनायथि होदों। बे समाव हमजानाय सुबुंफोरखौ हाथिगाव पुलिस थानायाव लांनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानै मिथिनो हादों। गुबैयै बे जाथाया आसाम सोरखारनि बावैसो सिगां लानाय मोसौ संरैखाथि आयेनखौ गोख्रों खालामनायनि थिरांथाखौ नोजोर बोनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानाव आसाम केबिनेटआ हटेल, रेस्टुरेन्टफोर आरो समाजारि जथुमफोराव मोसौ बेदर जाहोनायजों लोगोसेनो गासै रायजोआव मोसौ बेदरखौ जानायाव आबुङै होबथादोंमोन। बे समाव नोगोरमा पुलिसआ बे आयदानि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। सुबुंखान्थि साननि सिगां हादराव रैखाथि होनायनि नोजोरै मोनसे गोख्रों अपारेशन सोलिफुबाय थानाय समाव त्रिपुरा पुलिसआ आगरतलानि मिलन चक्र आदर्शपल्ली ओनसोलाव सासे बांग्लादेशी हाथियार फालांगिरिखौ खानो मोननाय जादों। बे अपारेशनाव गंसे फेक्टरियाव बानायनाय पिस्तल, भारत आरो बांग्लादेश रांनि मुद्रा आरो माखासे मुवाफोर जब्द खालामनो हायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला सोर सुलुंनि गेजेरजों पुलिसनि मोनसे हानजाया मंगलबार बेलासियाव नीलकान्त देबनि न'आव सिग्रोमदोंमोन। जाहोनाव थाखोमानानै थानाय बांग्लादेश हादरनि खाग्रासारी जिल्लानि थागिबि समाजप्रिय चकमा मुंनि सासे दायनिगिरिखौ पुलिसआ खानो हादोंमोन। दायनिगिरिखौ खानो मोननायनि उनाव सदर महकुमा पुलिस अफिसार
देवा प्रसाद राया सिग्रोमनायाव गंसे 9mm पिस्तल नोगोद 2,20,000 भारतारि रांनि मुद्रा आरो नोगोद 25,000 बांग्लादेशी रांनि मुद्रा गंनै स्मार्टफन लोगोसे गोबां मुवाफोर जब्द खालामनो मोननाय जादों होननानै मिथिहोदों। बबेखानि बे जाथायनि उनाव आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों राहा लानायखौबो नुनो मोननाय जाबाय। हादरनि सुबुंखान्थि साननि सिगां आसाम पुलिसनि गोबां सेनियर IPS आरो APS फोरखौ सोलाय-सोल' एबा पस्टिं ट्रेन्सफार खालामदों नखर बिफाना। डेपुटेशननिफ्राय फैफिननायनि उनाव सेनियर IPS अफिसार डक्टर VC प्रसाद गान्जालाखौ नगाव सेन्ट्रेल रेन्जनि IGP महरै पस्टिं खालामदों। लोगोसेनो डिफुआव थानाय हिल्स रेन्जनि DIGP बिबानखौबो लाथ'नो थाखाय बिथोन होदों रायजोनि नखर बिफाना। मानो होनोब्ला डिफुनि DIGP देबज्योति मुखार्जीआ गुवाहाटी श्रीमान्टपुराव थानाय IGP बर्डार महरै पस्टिं जाबाय। मानोना श्रीमान्टपुरनि IGP बर्डार प्रशान्त सागर सांमाया तेजपुराव थानाय सेन्ट्रेल रेन्जनि IGP बिफानाव पस्टिं जाबाय। ओजोंहाय तेजपुर सेन्ट्रेल रेन्जनि IGP बिजय गिरि कुलिगामा बङाइगाव वेस्ट रेन्जनि IGP महरै पस्टिं जायो। बेनि अनगायैबो गोबां APS अफिसारफोरखौ रायजोनि नखर बिफाना सोलाय-सोल' एबा पस्टिं ट्रेन्सफार खालामदों। देग्लाय बोसोरनि 76थि सुबुंखान्थिखौ जेर बोनानै उदालगुरि जौगाखोन्दोआ 19 जानुवारि 2025 निफ्राय 25 जानुवारि 2025 सिम स्वच्छ भारत अभियाननि जोहै जायगा फोसाबनाय एबा हासिब सिबनानै लामा सामाफोरखौ साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लानाय जायो। दिनै मंगलबारखालि उदालगुरि नोगोराव खुंजानाय स्वच्छ भारत अभियानाव 36 नं हरिसिंगा BTCLAनि MCLA सन्जय स्वर्गियारिया बाहागो लाफानानै फोसाबनाय खामानिखौ जाफुंहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।